नोंथांमोना इथिं उदालगुरिनिफ्राय लेफ्टथिं फैनायाव सोंनो हागौ आरो ना रानि गोरलैखौ नायगौमोन मागौमोन खुलुमबाय गाइस दायो जोङो उदालगुरियाव फैदों जे मानो फैदों आरो नोंथांमोना भिडिअनि गेजेराव नायबाय थाबानो मिथिगोन दायो आङो गारिनिफ्राय ओंखारनि आमाय फैदो आब' फैदो आं फैदो जों साथाम फैदों बिसोर सानैया ओंखारलांबाय दायो आं गारिनिफ्राय ओंखारलांनोसै ग्लासखौ एसे गोजौआव थिखांनोसै ग्लासखौ गोजौआव थिखांनानै मारिना होनोसै ओंखारबाय दायो जोङो दसे वेट खालामनांसिगोन जाहानिखि जों खामानियाव फैदोंमोन बे सारा माने गैथ'वा जे दा जों वेट खालामनांसिगोन मानो होनोब्ला जे खामानियाव फैदों बे सारखौथ' लोगो हमनांगोन जे गुबुन मानसिथ' एसे फैनायावबो लेट जायो दा जों सिगांग्रो मोनफैबाय जोंनिनो मोजां जाबाय दा नोंथांमोना उनथिं पिक्सारफोरखौ नुनानै मिथिबाय जानो हागौ दा दसे समनि उनावनो साराबो मोनफैसिगोन सारा मोनफैबाय दायो ঠান্ডা হলে বন্ধ এটা 7টা 7:30 ঠান্ডা ঠান্ডা তো মানুষ হলো বন্ধ করে যাও আটটা লাগি থকা হয় আৰু থাকা হয় এনে থাকা হয় যে মানুষ লাগিলে যে ঠান্ডা বলে বোতল বেশি হয় বন্ধ করে যাও আর ঠান্ডা আৰু কোনে ইমান सारा मोनफैबाय जे दायो आमाइखौ जे नायबाय थादो दायो आङो दादाजों जे आदाजों दायो टिभि नायबाय थादो बातरि निउज लाइभ नोंथांमोनखौबो एसे दिन्थिनोसै निउज लाइभ दा दसे जोंबो एसे नायबाय थादो जे बिथांजोंनो आङो जिरायनानै दा आब' भितराव हाबबाय आङो थाङाखै सारा नायबाय मा जादों मा जायाखै बेफोरखौ दायो नायखांनायनि उनाव दायो मुलि मा नांगौ मा नाङा बेफोरखौ दायो होनो थाखाय दायो सारा दिहुनदो मुलिफोरखौ बिथिं आब' बिथिं आमाइ दङ दायो मुलिफोरखौ दिहुनबाय थादो कैप्सूल मॉर्निंग टाइम ठीक है डेली मॉर्निंग किनो এটা মই বিএফ এৰি দিলো বিএফ মানে বিফোর ফুড এতিয়া গৈ ফেলে এটা খাব দিব এইটো এতিয়া এটা খাব দিব আৰু কালিৰ পৰা ডেইলি পোৱাই খালি পেটত একবাৰ কিন্তু দে এইটো ডেইলি 2 মানে মর্নিং এটা নাইট এটা মর্নিং 1 আৰু নাইট 1 मॉर्निंग मुलिया बेसेबां बुरजा जाबाय नै गाइस बेयो जाबाय साबन नै मुलियानो मुलि दायो बेसेबां बुरजा मुलिखौ दायो जानो नांसिगोन मा खालामनोसै गाइस उपाय गैयाना जानोथ' नांसिगोन आरो बेयो जाबाय साबन दुगैनाय गाइस आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो नागिरदो जे चेनेलनि मुङा मा मुं होननानै लिरनो होदो दायो आङो लिरनोसै ओंखारबाय GIRIDHAR गिरिधर बर' नै ओंखारलांबाय নাম্বারটা লিখে না নাম্বার দিয়ে কন্টাক্ট নাম্বারটা লিখে দিয়েছেন खालामना होबाय itu सार কৰি দিলো থ্যাংক ইউ আমার মানে ওটা নামটো এন্ট্রি থাকে স্লিপ দিয়া নহয় নাম এন্ট্রি থাকে আপুনি যেতিয়া আইলো আমাক ডেট মানে ডেট লিখি দিতে ডেট করলে আমি নিজে উলাই পেলে আপনার দিব মানে সুবিধা হয় এই নম্বরত ফোন করব ayo जोङो थांनोसै लाबाय मुलिफोरखौ दे आहो सार दे लगबा माखौ बिसोर ओके बाय ঠিক আছে ओके न्यू जाबाय जे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबायानो थाबाय बा नोंथांमोन मिथिगोन होननानै बुंदोंमोन नालाय जे जानोखि आमाइहा जे स्किनाव नैबे खुगायाव बेयाव माने गाराय जादों बेनिफ्राय आखायावबो गाराय जादों जे स्किननि आरो डक्टरा जे ओंखामफोरखौबो इमान बारा जानो हायाखै आमाइया जे ओंखामफोरखौ लुज खालामनानै खिचुरि बायदि बिदि संनानैसो एसे
आमाइखौ जानो होदों जे थेवबो आमाया इमान जानो हायाखै जे बिदिनो दा न'आव जाबाय थादों जे बे मेडिकेला उदालगुरियावनो आरोना बे मेडिकेला जे बिथिं राम आছো ভালে नै যাওঁ ঘৰত मेडिकेला मा नाम मोनलै डक्टरनि नामा रामकृष्ण नोंथांमोना इथिं उदालगुरिनिफ्राय लेफ्टथिं फैबानो जे आरो बे दखाना लेफ्ट जे मेडिकेल फार्मासि दखाना लेफ्ट साइडथिंनो दङ जे बिदि माबायाव लिरनाय दङ रामकृष्ण मेडिकेल नेपालि मानसि न स्किननि थाखाय मोजां आरो बेयो स्किननि थाखाय ना जानिखि नोंथांमोना सोरबाफोर स्किननि माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना फैबानो दखानखौ बेयावनो नुनो मोनसिगोन बिदिनो दखाना खुलियो 9टा बाजायावनो खुलियो मोनसे डक्टरा जे सार बिथां फैनाया एसे लेट जायो मालाबा थाबबो मोनफायो मालाबा एसे लेट जायो 9टा बाजायावनो खुलियो आरोना जे 9टा बाजाराव खुलियोबा जे जोङो 9टा 9:30 मोनफायो बिदि 45 मोनफाबाय आरोना सारा जे एसे बनाबाय ट्रेन दा जोङो बेवहाय दसे नेनांगौ जाबाय जे बेवहाय जानिखि ट्रेन फैदो जे बेवहाय ट्रेन लामायाव नेबाय थानायाव जे साबस्क्राइबार आदा लोगो मोनदों आदा महानि बरिया नांबाय लोगो मोननानै उदालगुरि दे बाय न थांसै दायो अरां मेडिकेलाव हस्पिटालाव बेवहाय हाबफैबाय जे मानो हाबदों जे नोंथांमोना मिथिगौ दायो जे दसे हाबनानै थांनोसै होननानै हाबबाय बेवहाय मा खालामदों नै नोंखौनो नेगासिनो आं माला फैगोन होननानै उदालगुरियाव थांनायमोन दासो मोनफैदो आरो गारिनिफ्राय ओंखारदो फैदो हारसिंना सोरबा दं आब' दङ आमाइ दङ जोंबो मेडिकेलाव बै आमाया माने खुगायाव गारायजोबदों ना आरो माने स्किनाव बे आखाइफोरावबो गारायजोबदों माने ओंखामनो जानो हायाखै बेयाव थांनायमोन दे मोजां नांबाय ओमफ्राय दा माने नोंथांमोना गोबां कमेन्टआव सोंनो हागौ आरो ना रानि गोरलैखौ नायगौमोन मागौमोन होननानै दानो देखायथ'नो हानाय नङा आरो उनाव देखायगोन दा नै गिरिधरखौबो आं दायो भिडिअ लानो होला भिडिअ खालामनो होआखै लानो होबाय आरो ना दायो एसे नायनानै आंबो थांनोसै